साम'जों अनलाजों संनो रोंगोन ना रोङा नों? नै लोगोफोर दिनै होबाय आं साम'जों अनला जानाया। साम'जों अनला। साम' सोमनो रोंद्रा गाइस नोंसोरो नै इदिसोबो। खनसे गखायो। जागोथावा खिन्थु मोदोम गोनां गोजा। ख्रेब ख्रेब नङा आरोना। बिदै गैया माने ख्रेब ख्रेब नङा बिदै गैया नै बरिया जानो। साम'जों अनलाजों दिनैसो मोनजालायबाय जा गोबावनि उनाव। गाइस साम'जों अनलाजों नै नोंथांमोना जानो लुगैना दै नै जा गोबावनि उनाव दिनैसो मोनजानायनि खोथाथ'। नोगोद मोजां जाखानोसै आं लोगोफोर सानथामसोनि। सानथामसोनि जाना लाखानोसै सबाय साम'जों। सबाय साम'लायनो अनलाजों साम'जों। सप्तासेनि जाखाना लानोसै आं। जा गुदुं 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 गरम गरम। जाजोब्बाय नै लोगोफोर सेस खालि स्लिम मुस्लिम जोब्बाय नै आं साम'खौ नोगोद बुरजा जाबाय नै आरो लायबावनोसै गाइस जाबाय नै रायख'खौनो गोबांनो मुस्लिम जोब्बाय नै साम' अनला गोलोमलायबाय लोगोफोर जानानै जा गुदुंखा ओंख्रियाबो ओंखामाबो मुस्लिम जोब्बाय आं नै साम'आ दरसेबो गैला नै सेस जाबाबो खुरैसे जायाबाबो खुरैसे आरोना लोगोफोर जाबाबो खुरैसे जायाबाबो खुरैसे मा बुस्थु बेलाय साम' नै लोगोफोर जाखांजोब्बाय अब्लाबो नै खुरैसे ओंखारगोन आरो दै लोगोफोर इयो लायबावनोसै गाइस नै लाबोलायबाय आं थोरसिसे जाखांबाय खुरैसे ओमफ्राय नै आरो लाबोबाय थोरसिसे ओंखामखौ बारा लाबाखै बारा ओंखाम जानाया लोगोफोर आङो लोगोफोर ओंख्रिखौ बिदि खुरैयाव लाया आरोना नै थोरसियाव लाखायो माने नेमा आंना ओरैबायदि माने खुरैयाव लाबाथाय जानो रोङा आरोना लोगोफोर बेखायनो आं थोरसियाव लाखाजोबो नै भाजाबाबो ओंख्रिबाबो गासिबो जमा थोरसियावनो प्लेटावबो लानाय नेम गैया आरोना लोगोफोरना प्लेट गैया प्लेटावबो लानाय नेम गैया ओमफ्राय खुरैयावबो लाया आरोना आङो खालि दै लायो आरोना दै गिलासाव लायो ओमफ्राय बास थोरसियावनो भाजा थोरसियावनो ओंख्रि गासिबो जमा लाखाजोबो आरोना नै बिदि लाबाय दा आंबो जानाया मोनानि खोथा जाहैबाय लोगोफोर बिराद थाम्फै हरदों ओंख्रियासो गोथाव खिन्थु थाम्फैया डिस्टार्ब बानायगासिनो दं आंखौ जानायाव साम'जों अनला जानायावसो डिस्टार्बलै थाम्फैया थाम्फै हरगासिनो दं गोलोमजोब्बाय नै ओरैबायदि रायख'खौ जादों आरोना लोगोफोर दिनैसो बिराद गोबाव दिननि उनाव साम'जों अनला नालाय गोसो होना जाखादों आं लोगोफोर गुदुंथार थाम्फै हरला जोब्बाय जानायफ्राव बिदि डिस्टार्ब खालामो नालाय ओरैबायदि पाग्ला थाम्फै बियो रावबो गैया हारसिं दांबाय नै लोगोफोर जा बुरजा जानाया आङो थाथ'ब्रा थाम्फै दसे र' अरथ'नाङा थाम्फै हरला जोब्बाय जानायाव बिथिं लागासिनो दं नै लोगोफोर थाम्फैया नै साम'जों अनलाजों संनो रोंगोन ना रोङा नों? खारना थांबाय गैला एथ' मोजां साम' जानायाव नै जाबाबो थोरसि जायाबाबो थोरसिसे